आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय। आंनि मुङा सरन बसुमतारी, गामि 12 नं महनपुर, पस्ट अफिस बिसमुरि, क'क्राझार जिल्ला। खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानो आवगायबाय। खन्थाइनि मुं अनजालि बायगुसि। जाय गोसोजों मोजां मोनो नोंखौ आं गावनि साननानैसो, जाय अननायखौ होनो हानाय नङा गुबुननो आं बेबायदि। मासे सिखिरिया लरहायहोयो बारसे बिबारखौ, दसे सम अननाय लाफ्लाना, आरो बिरलाङो नस'मोनै गुबुन दाबसे जायगायाव। नाथाय आं लुबैयो नोंनि अननायखौ जोंनि जिउआ गोमोरलांनायनि उनावबो फोथांना गालांनो अरायसम बे बुहुमाव। आं मिथिया आंनि थाखाय इसोरा सोरखौ हरदों, नाथाय आंनि गोसोआ नोंखौल' हास्थायदों। मोजां मोनदों आं नोंखौ गावनि गोसो गोरबोजोंसो। जाय मोजां मोननायखौ फिरायफिननो हाला आं आरोबाव हालासै। ताजमहल महरै फोरमायनो गोहो गैया आंहा नों अनजालिखौ मोजां मोननायनि नेरसोन महरै। नाथाय आं फोरमायलांबाय थागोन थौले गोसो सानस्रिनि खन्थाइजों बे बुहुमाव जेब्लासिम आं थांनानै थागोन। दुखुआव रंजाहोनाय, गाबनायाव मिनिहोनाय, नोंनि अननायानो आंखौ गोजोन होनाय। हायाव था अख्राङाव था आंनि गोसोआ अरायनो जोंनायखा। सिमां मोगथां नोंनिल' महर, बावनो हायि आंनि गोसो। सोंथेनाय बेमा जियावबो नोंनिल' महर। दैमाया जेरै दैसाखौ बोजबना लायो, आंनि अननायखौ नोंबो बिब्दिनो बोजबनानै लायो। बेनि थाखाय आं हाजासे गोजोनो। जोंनि गेजेराव जेसेखि हेंथा फैया मानो, आं नागिरगोन अराय दैसा जानानै नोंनि अननाय। आंनि बे दैसा महरै अननाय मागिनाय, नाजायोब्ला फोराननो सोरबा, हा सिंखावना निजोरा महरै लाहैगोन अराय आं नोंनिनो अननाय। आंनि खन्थाइ आवरायनाया